जायगा जों दा सफैदों बुद्ध मन्दिराव 2:16 बा 17 सो जादों साननायाव मोनसेया समान समान दंमोन थेवबो आं स्टेप मोनसेखौ लाफादों बिजे 17 जादों दा जियानो जा जों दा दंफैयो 215 फुट गोजौआव नैबे बुद्ध मन्दिराव दा जोङो एसे बेरायबाय बे जाबाय बगामाथि पिकनिक स्पट दावराय जाहार so beautiful natural मिथिंगा जोबोद समायना दा एसे देखायनो नाजाबाय नैबे जाबाय बुद्ध मन्दिर जों फट'खौ लाथ'ला बिराद भिर मानसि जादों दा जों नैबेजों गिदिंबाय एसे ओमफ्राय खाथि खाला एसे मैदेर फैबाय थादों मैदेरखौ जों दांलुनोबो मोननाय रखमानो जादों खारन जाबाय जोंजों लोगोसे आसाम पुलिसजों लोगोसे आसाम फरेस्टारफोरा बिथांमोना नेगासिनो दङ मैदेरखौ जों जि जायगायाव फुंखा थुनलाइयारि आड्डाखौ बानायदोंमोन बे जायगानि मोनसे दैमा बारबानो जों दैमा जिङाव थादों बे दैमाखौ बारोब्लानो मैदेरखौ जों मोनो आरोखि दा जों दांनाय रखमानो जाहैबाय दैमा मोनसेखौ बारोबानो दांनो हानाय आरोखि जों ओंखारलांफिननोसै जिहेथु बहुद मेंबाय स' नैबेजोंबो माबा माबि दंबावोमोन जानो हागौ थेवबो जों खेबसेखौ नायथारनोसै मा दं मा गैया फैबायबो जेला बेनो आंनि बगामाथियाव गिबि खेब फैनाय बगामाथिखौ फैनानै नोंथांमोना बगामाथियाव फैनानै बेरायजोबनो दासान नैबे मन्दिराव गाखोयोब्लानो बेनि गासै नेचारखौ नुजोबो बबेखिजा मा दं मा गैया बेखिनि आरो जुदि सर्ट टाइमाव नोंथांमोना जुदि बे बगामाथिखौ बेरायनोब्लाथाय नैबे गोजौआव गाखोनाय लोगो लोगो नोंथांमोना गाहायाव मा दं मा गैया गासिबो नुजोबगोन आरो माने फारसेनिफ्राय बेरायनानै नायनांगौनि गोनांथि गैया बेखिनियानो फिल्डआ बिदि मोनदांदों आरो आं बेराय दिनै सानसे जाबाय जोङो नाथाय नैबेयाव गाखोफैनाय लोगो लोगोनो जों बुजिबायदि बे गासैखौबो जों नुजोबो बेयाव जिरायनोबो हायो बिराद मोजांखा जरा फैयोब्ला साबसिन जागोन बायदि नंदों बे जाबाय जोबोद गिलु बालु जायगा थेवबो जों बिथोरालागै गारि लाबोनो हायो बेबायदियावनो जोङो जेनेबा हमना ला नैबे गैयाबाबो बेयाव 215 फुट गोजौ जागोन दा जियानो जा बेयाव जों मोनो बट साफारि मोननो हायो स्टिल टु दे आर अ माय गड स' डेन्जारेस बेयाव औवाबो गायना होनाय जाखादो फैयोब्ला नोंथांमोना 3 बाजिनि सिगां ओंखारलांनो नाजा स' 4 बाजिनाय लोगो लोगोनो बेयाव मैदेर फैयो हाग्रानि जिब जुनार स' बे जाबाय हाग्रा एरिया फरेस्ट एरिया बेनिखायनो बेयाव मैदेर सैदेर फैयो स' थाब ओंखारलां आरो लोगोसे गावबा गावनि आब्रुथिखौ लाखिनो नाजा बेयाव फैनानै जाहाथे फेनानै थांनो नाङा आरो नैबे नेचारेलजों नोंथाङा जिथु इन्जय खालामनो फैनाय बेखौ इन्जय खालाम नाथाय फेग्रा मुवा लानानै नोंथांमोना बेयाव दाफै बे जोबोद मोजां जायगा प्लेस आरो बेखौ जोङो अरायसम फोथांना लाखिनांगोन जेराव मिथिंगा गैयाब्ला मानसियाबो गैया मिथिंगायानो जोंनि जिउखौ होयो बेनिखायनो जों बेयाव समाव जोङो मिथिंगाखौ जेब्लायबो अनसायना लाखिनांगोन लोगोसे जोङो नैबे समाव जोङो आब्रुथिखौ लाखिनानै सोलिलांनो नाजानांगोन दा जों दावख्लायलांफिनबाय दङ जिहेतु जों ओंखारलांगोन नामदानियाव बगामाथि जिथु दैमा बेयाव बे समाव जोबोद गोजौ आं साननानै फैदों गाखोनायाव गोरोन्थि जायाखैब्ला 217 आं 100 खेबसे सानदों 100 खेबसे थांदों आरो 17 मोनबावदों जिहेतु 217 स्टेप बेबायदि गाखोग्रा स्टेपा आरोखि बेखिनियानो गोलोम गुजोबदों गाखोनायनि उनाव जोङो गोलोम गुजोबफिनदों गाखोलांनायावबो गोलोमदों नै ओंखारनायावबो बोरैबा मोनदों गोसोखौ स' बिराद गोजौ आरोखि नै जों बहुद गोजौआव दं दाबो नै 80% फैबाय जोङो 50% जिथु आद्रा बाहागोआनो जों ओंखारख्लायबोबाय थेवबो गोजौ दंबावो आरोखि नै 100 दंबावो जों ओंखारलांनो नाजानोसै लासै लासै जिहेतु बेयाव मैदेरबो फैदों मैदेराथ' एभेलेबल नोंथांमोना गियाबाथाय गाखोनाबो थांनो हागोन आरोखि खिन्थु गार जाबाथाय दाय गैया
फाइनालि आं गाहाय मोनफैबाय जों दा मोनफैबाय मेंबोजोब्बाय मेंनायखौथ' बुंनो नांला जिबायदि नेदो आं आरो बिराद स्पिडआव खारदों नालाय सरि नोंथांमोना आं दा दिन्थिनो नालाय आखायाव लादों नैबे जिथु दिरुंजों थांनाय नैबे दिरुंजों थाङो आरोखि गोसो बायदि खामानि मावनो हायो दा नोंथांमोना जों बांद्राय गोबाव थानाय नंला स' आं जोबोद मैदेरखौ गियो बेनिखायनो जों भगबानखौ मानिनांगोन मैदेरा जाबाय भगबान जों जिहेतु गणेश होनना बुङो बिथांखौ जोङो मानिनांगोन बेनिखायनो जोङो दा बे जायगानिफ्राय दोरोदलांनाय जासिगोन so many traffic jam यार देखो यार कितना ट्रैफिक है जोबोद लामाफोरखौनो मोनलायलाया आरो जोबोद नै मोनाबाय जों थांसै जाथ'ला फालो फालो दाउ बिरदो